गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनै मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं। साननैसो सिगाङाव गासै 651 मुलिफोरनि बेसेनखौ बारायनानै होनायनि उनाव हादरनाङैनो सोमावसारनायनि उनाव मिरु सरकारा मुलिनि बेसेनखौ 6.73 जौखोन्दो खमायनानै होनो थांखि लाबाय। मख'नो गोनांदि माखासे सान सिगाङाव हलसेल प्राइस इन्डेक्स एबा WPI आ 384 गोनां जानाय मुलिफोरजों लोगोसे पेनकिलार्स, कार्डियेक ड्राग्स, एन्टि-इन्फेक्ट ड्राग्स, एन्टिबाय'टिक आरो 1000 मुलिफोरनि बेसेनखौ बारायदोंमोन। मुलिनि बेसेनखौ खमायनानै होनायजों लोगोसे केन्सार, डायबेटिस, हार्ट डाइजिस आरो माखासे गोब्राब बेरामफोरनि फाहामथायनि थाखाय गोनां जानाय मुलिफोरनि बेसेनफोरखौ खम जानायखौ नुनो मोनदों। थांनाय 3 एप्रिल मोनाबिलिनि समाव मणिपुरनि उख्रुल जिल्लायाव मोनसे बम बेरफ्रुनाय जाथायखौ मिथिनो मोनदों। बे बम बेरफ्रुनाय जाथायाव गासै 5 सुबुंफोरा जखम जादों होननानै मिथिनो मोनदों। बे बम बेरफ्रुनाय जाथाया उख्रुल जिल्लायाव 15 साननि उनाव फिन खेबसेबाव जादों। बम बेरफ्रुनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि खुंथायआ नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों। जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय साखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बम बेरफ्रुनाय जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बमआ साखाथियाव थानाय बिल्डिं आरो गारिफोरखौ खहा खालामनो हानाय बायदि जोबोद गोहोगोरामोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मणिपुर सरकारा बम बेरफ्रुनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरनि सोमोन्दै खौरां होनानै रायजो राजाफोरखौ मदद होनो खावलायदों। राजस्थान रयेल आरो पान्जाब किंस हानजाया गुवाहाटीआव मोनफैबाय। मुंदांखा IPL बादायलायनाय गेलेमुआ हादरनि गोबां रायजोफोराव खुंफुंजागासिनो। बेबादिनो 5 एप्रिलाव आसामनि गुवाहाटी बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव गिबि खेबनि थाखाय राजस्थान रयेल्स आरो पान्जाब किंसनि गेजेराव IPL बादायलायनायखौ खुंफुंगोन। बे गेलेमुनि थाखाय पान्जाब किंस हानजाया 3 एप्रिल खालि लकप्रिय ग'पीनाथ बरदलै एयारपर्टआव मोनफैयो आरो गेलेगिरिफोरखौ खानापारानि विवान्त हटेलाव थाफैयो होननानै मिथिनो मोनदों। गुबुन फारसेथिं राजस्थान रयेल्स हानजायाबो गुवाहाटीआव मोनफैनानै रेडिसन ब्लु हटेलाव थायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दासान्दि रायजोआव ड्राग्स फालांगि खालामनाय आरो बाहायनाया गोबां बांनो हमदों। थिग बिब्दिनो मैया एबा 3 एप्रिल मोनाबिलिनि समाव सिमेन्सापरि पुलिस थानानि पुलिस हानजाया मोनसे सिग्रोमनाय हाबाफारियाव जनाय BJPनि लेङाइ आफादगिरि एबा चटिया जौगाखां परिषदनि बिबानगिरि शाम चटियानि फिसाज्ला देबजित चटियाखौ सिमेन्सापरि केरनि गामियाव मैया मोनाबिलिनि 9 बाजियाव हमनायजों लोगोसे 70.95 ग्राम ड्राग्सजों लोगोसे 5,000 रां बोखांनो हायो आरो समखं बालिगरा गामिनि दिबा दारिकनि फिसाज्ला कनिष्ठ दारिकनिफ्राय 13.81 ग्राम ड्राग्स बोखांनो हायो। बिनि उनाव दिनै फुङाव एबा 4 एप्रिलाव मिसामरा गामि पन्चायतनि सिङाव थानाय जयरामपुर गामिनि थुलुंगा गयारिनिफ्राय 8.3 ग्राम ड्राग्सजों लोगोसे 500 रां हमनो हायो। 50 बोसोरनि उनाव सुबुं माहारिया फिन अखाफोराव दावबायनो थांखि लादों। बे मिशनाव थांनो थाखाय नासानि अख्रां दावबायारि क्रिस्टिना कच, भिक्टर ग्लभार, रेड वाइसमेन आरो कानाडियान स्पेस एजेन्सिनि जेरेमी हानसेनआ थि जाबाय। अख्रां दावबायारिफोरजों लोगोसे नासानि आर्टेमिसन 2 खौ बिरहोगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। 23 बोसोरनि सासे हिनजाव मानसिनि फैसा आरो सनाफोरखौ सेख'नानै लांखांनायनि उनाव जिनाहारि खालामो 5 सुबुंफोरा, जेराव सासे हिनजाव मानसिबो दंफायो। जाथाया जादों मध्य प्रदेशनि दामस डिस्ट्रिक्टआव, जेराव 23 बोसोरनि सासे हिनजाव मानसिनिफ्राय सना आरो रां आरिफोरखौ सेख'नानै अयनायै जिनाहारि खालामो 5 सुबुंफोरा। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सानै हौवा मानसि आरो सासे हिनजाव मानसिनि हानजाया 23 बोसोरनि हिनजाव मानसिखौ रावबो नुस'यै हाग्राबारियाव लाना थाङो आरो बेनिनो सासे हौवा मानसिया जिनाहारि खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।